रौनिकाटा ओनसोलनि थाखाय मोनसे गाहाम खौरां आरो खोब गोजोनथाव बाथ्रा जे दिनैहाय स्टेट बेंकनि मोनसे ब्रान्चआ बेवहाय खुलिबाय आरो स्टेट बेंकनि ब्रान्च मोननो थाखाय बा बेंकनि ब्रान्च मोननो थाखाय बृहत्तर बे रौनिकाटा ओनसोलनि रायजोफोर लुबैबाय थादोंमोन। ओरै दादगारिनिफ्राय लानानै सातिपुर, रौनिकाटा, गुरुबासा, बेंटल बे बिराद गुवार मोनसे एलेकायाव खुनु बेंक गैयामोन। मोनसे समाव दङमोन, नाथाय दिनैहाय 32 बोसोरनि उनावहाय बे बेंकखौ दिनै मोननो थांबाय। गतिके रायजोफ्रा खोब फुरथि जादों, दिनै बयबो बाहागो लादों, खोब मोजां जादों आरो बेंकनि गेजेरजों जौगानाया जागोन। बिटिआर सुक्तिनि गेजेरजों सान्थि फैबाय। दा सान्थि फैनायखाय रायजोफ्रा उन्नतिनि थाखाय खामानि मावनो नागिरदों। दा खामानि मावनोबाथ' फैसा नांगोन। थ' बेंकनिफ्राय जि सरकारि स्किमफोर दङ, लन लानायनि बेबस्था दङ, बेखौ दिनै मोननो थांगासिनो दङ। बेनिखायनो रायजोफ्रा खोब फुरथि जादों आरो आं खोब गोजोननाय मोनदों जे भारतीय स्टेट बेंकआ दिनैहाय बे रौनिकाटायाव बेंक खुलिबाय। गोदानै खुलिनाय, आगोलनि लांनाय नङा, बे गोदानै खुलिना होनाय। दिनै गासिबो बेंकनि बिथां अफिसारफ्रा बेयाव फैनानै बाहागो लादों। जों बयबो मदद होलायलायदों, खोब गोजोननाय मोनदों। आं मिजिंथिदों रौनिकाटा ओनसोलनि गासै रायजो राजाफ्रा बेजों लाब जागोन आरो बे बेंकखौ गावनिनो बेंक हिसाबै जोंनि आइ आफा रायजोफ्रा बयबो जोथोन लागोन होननानै आं मिजिंथियो। सार, दिनैसिम दादगारिसिम थांनाय लामाया मोजाङै जाफुङाखै सार। बियो सामथाइबारिनिफ्राय गेलेमफुसिम जे थांनाय लामा, बेयो मोनसे नेसनेल लामा, नेसनेल हाइवे जानो थांगासिनो दङ। बे प्रक्रिया फ्राय सोलिगासिनो दङ। दा जिखिनि गाज्रि थासारि जादों बेनिबो मोनसे रिपेयारिं दा सोलिगासिनो दङ। सामथाइबारिनिफ्राय सान्तिपुरसिम फ्राय जाबायानो, माखासे लामा दंबावो। आं मिजिंथिदों बे सानसेनि उनावहाय जागोन आरो जों बेखौ लानानै गोनो गोथो जेबो जानो नाङा। मोजां मोनसे प्रजेक्ट जानो थांगासिनो दङ आरो सामथाइबारिनिफ्राय गेलेमफुसिम बे लामाया बिराद मोजां जागोन, गोख्रों जागोन आरो बेजों नांजाबनाय जे टाउन फिसा फिसा दङ, दादगारिसिम लानानै जों सातिपुर, ओजों रौनिकाटा थाबाय, जोंहा ओजों गुरुबासा थाबाय, जोंहा सान्थाइबारि थाबाय। बे गासिबो एलेकाफ्रा मोनसे रांखान्थि जौगानायनि मोजां लामाखौ जों मोननो थांगासिनो दङ। गतिके रायजो राजाफोरनिसिम आं बेखिनि बाथ्राखौनो बुंबाय जे जों एसे धैर्य हम, साननैसो उनाव जों गासिबो जौगानायनि लामाखौ जों नुनो मोनगोन। बिटिआर एकर्डआ 2020 मायथाइनि 22 जानुवारियाव जादों। बे एकर्ड मथे बे डेबिनि जे केडारफोर दङ, रियेलाइजेसना जानांगौ। बेनि प्रक्रियाया सोलिगासिनो दङ, माखासे अलरेडि मोनबायबो। दा बेवहाय मोननै केटेगरि दङ, जे मोनसेया जाबाय मा डाइरेक्ट केडार एनडिएफबिनि, माखासेया जाबाय सिम्पेटाइजार। दा एनडिएफबिआ जिफोर लिस्टखौ होनाय जादों आसाम सरकारनो, बे लिस्टखौ स्क्रुटिनि खालामनायनि माखासे नेम निथि दङ। बेयो माखासेया जाबाय, माखासेया खालामगासिनो दङ। दा माखासेया मोनबाय, दिनैसिमथ' मोनि खोथा गैया नङा होमबा। थ' गतिके जों एसे धैर्य हमलायनांगोन। बेयो जागोन, जों बुंबाय थादों रिहेबिलिटेसना जाजोबगोन, खालि केस बाय केस माखासे केटेगरिखौ स्क्रुटिनि खालामनानै होलांनायनि बेबस्थाया जागोन। गतिके बेखौ लानानै जोंनि गेजेराव गोनो गोथो जेबो जानो नाङा, जों गाज्रि सावरायनो नाङा। जोंहा मोनसे दायित्व दङ, सुक्ति जाबाय, गभर्नमेन्टआ मोनसे दायित्व दङ, बिटिआर सरकारा मोनसे दायित्व दङ। बे दायित्वखौ पालन खालामगासिनो दं। दिनै मोनसेनि उनाव मोनसे खामानि मावबाय थादों। जों माने सुक्तिया जाफुंनांगौनि बाथ्रा दङ, फार्स्टिं केडारफोरनि रिहेबिलिटेसननि बाथ्रा दङ। खालि केडारफोरनिल' नङा, बेथ' केडारफोरनिल' बाथ्रा बुंदों नङा होमबा। खिन्थु केडारफोरनिल' बाथ्रा नङा, गोबां जोंनि गोरिब गुन्द्रा दङ, आन्दलनाव गोबां खहा जानाय मानसिफोर दङ। बेफोरखौबो जों गासै समावनो जौगाहोलांनायनि माखासे प्लेनिंखौ बाहाय खालामबाय थानाय जादों। गतिके जोङो बिटिआर ओनसोलनि जौगानायनि बाथ्रा सावरायनायाव आं सानो जों बेवहाय बारा सोरबा एनडिएफबि, सोरबा एबसु, सोरबा माबा, बेखौ बारा बोखावनानै जों रायलायनो नाङा। एन्टायार बिटिआर एलेकायाव थानाय रायजो राजाफोरनि जौगानायनि थाखाय जों समानै लांनांगोन। साख्रि मोनैफोरखौ साख्रि मोनहोनायनि बेबस्थाखौ जोङो लानांगोन आरो हालुवाफोरनि जि हालेवग्रा माने आबाद मावनानै जाग्रा मानसिफोरनि थाखाय जे सुबिदा, बेखौ जों होनांगोन। फारफ्रोमबो बिथिंजों जोङो जुदि मावलाङोबासो जोंनि गेजेराव मोजाङै जौगानाय फैयो। बेनि थाखाय एसे सम नांगोन। गतिके प्रमद बर'नि दैदेननायनि जि सरकार, दा बिजेपिजों लोगो नांनानै जों सरकार सालायबाय थानाय जादों, बे माखासे प्लेनिंफोरा दा सोलिबाय। बोसोरसे थांबाय न' दाउट, बेयावबो जों कर'ना लोगो मोनबाय। माखासे खामानि मावनायाव एसे टाइम लायो आरो बे गोदान सरकार फैनाय हिसाबै गोदान सिन्था थायो, गोदान मोनसे एरेन्जमेन्ट थायो। बेफोरखौ मावनायाव एसे माने टाइम लानाय जायो। गतिके बेखौ लानानै आं सानो रायजो राजाफ्रा भुल बुजिनो नाङा आरो बेखौ लानानै जों बेले बेजे बारा रायलायनोबो नाङा। मिडियाफ्रावबो जों बारा बेखौ नेगेटिभ जों सेन्स लानो नाङा। आं बयखौबो खावलायगोन जोंनि रायजो राजाफोरखौ जे जिहेतु 1.5 बोसोर जादों, जोंहा मोनसे थांखि दङ, जों बेखौ मावलांबाय थागोन। नाय एटलिस्ट 5 बोसोरखौ रायजोफ्रा होबायब्ला 5 बोसोरखौ नाय, बिनि उनाव जुदि गाज्रिबा जोगारदो, मोजांबा बरफिनदो। गतिके गणतान्त्रिक भावे लामाया दङ, बे बिथिंखौ नोजोर होलायनानै जों दावगालांगोन। नमस्कार, मैं आर एस रमेश, भारतीय स्टेट बैंक लोकल हेड ऑफिस गुवाहाटी से आज आया हूँ।
हमें अत्यंत प्रसन्नता है कि हम 42nd ब्रांच ये बोंगाईगांव रीजन में आज रुनिकता में खुल रहे हैं। ये शाखा में ये विशेषता है कि पार्लियामेंट स्ट्रीट न्यू दिल्ली में जो सुविधाएं हैं वो यहाँ भी है। मुंबई में जो सुविधाएं मिलती है ये रुनिकता जनता को पूरे सौलभ्य हम ये शाखा से देते हैं। जैसा आप पूछ रहे थे कि भारतीय स्टेट बैंक की क्या क्या स्कीम्स है, आदरणीय प्रधानमंत्री जी जो PMMY प्राइम मिनिस्टर मुद्रा योजना, प्राइम मिनिस्टर एम्प्लॉयमेंट गारंटी योजना, स्टैंड अप इंडिया योजना, एग्रीकल्चर इंफ्रास्ट्रक्चर फंड AIF, प्रधानमंत्री के पूरे स्कीम्स जो है आज़ादी की अमृत महोत्सव और आत्मनिर्भर भारत के अंतर्गत जो भी लोन स्कीम्स है, ये पूरे लोन स्कीम्स ये शाखा से आप सभी नागरिकों को मिलेगा। आज से मिलेगा। आज ही हम 2 मुद्रा लोन दे चुके हैं। क्रॉप लोन्स जो बोलते हैं किसान क्रेडिट कार्ड, रुपे कार्ड, सभी एज ग्रुप, सभी वर्गों को ये भारतीय स्टेट बैंक की ये और आशय है कि ये रुनिकता ब्रांच प्रगति के ओर सभी को ले चले। सेल्फ हेल्प ग्रुप को जो वुमेन एम्पावरमेंट के लिए हम भारतीय स्टेट बैंक की तरफ से लोन्स देते हैं और हम बच्चे लोगों को भी हम एजुकेशन लोन भी देते हैं ये शाखा से। सभी तरह के हम सुविधाएं ये भारतीय स्टेट बैंक रुनिकता शाखा से देने के लिए तैयार हैं। आज ही हम कुछ खातों खुले हैं ये रुनिकता शाखा में। आप सभी नागरिकों से ये विनम्रपूर्वक विनती करता हूं कि आप इमीडिएटली स्टेट बैंक की ये रुनिकता शाखा से जुड़े और आपकी प्रगति ही हमारा ध्येय है। बहुत बहुत धन्यवाद। आङो खौरांगिरि नोंथांमोननिसिम रुनिकता टाउन कमिटिनि जानानै आङो गोसो गोरबोनि साबायखर आं जासिबाय जे दिनैहाय जोंहा खोब गोजोनथाव बाथ्रा। दिनै जोङो जोंनि रुनिकता स्टेट बेंकआ जोंहा थांनाय 1989 मायथाइयाव नैबे रुनिकतानिफ्राय जोंहा क'क्राझाराव शिफ्टिं जानायनि उनावहाय जों दिनैहाय 32 बोसोर गोलाव सम मोनसे जोङो नैबे ओनसोलाव जोङो बेंक गैयैनि थाखाय गोबां भुगिनांदोंमोन। दा बे भुगिनांनायखौ नुनानै जोङो थांनाय 2021 मायथाइनि 15 मे खालि जोङो रुनिकता टाउन कमिटि जोङो दानानै लादों। बे टाउन कमिटिनि गेजेरजों जोङो बे ओनसोलाव गोबां माखासे अनुस्थान गायसननायनि थाखाय जोङो सिमां नुदों, थांखि लादों आरो नोजोर लादों आरो बेनि गेजेरजोंनो जोङो थांनाय नैबे 2021 मायथाइनिफ्राय लानानै नै दिनैसिम नैबे जोंनि रुनिकता बाजार ब्रान्च बे बेंकखौ बेखेवनायसिम जों गोबां माखासे सौग्राव सौसि खामानि मावनानै नैबे जोंनि बेंकखौ जों दिनैहाय जों मोगथां महर होनो हाबाय। जों दिनै बेखौ बेखेवनानै होनो हाबाय आरो बे बेखेवनाय हाबाफारियावनो जोंहा नुजाफैनो हादों जोंनि नर्थ इस्टनि जोंहा रिजनेल चिफ जेनेरेल मेनेजार जोंहा रमेश RS बिथाङा बाहागो लाफैदों आरो जोंनिनो राज्यो सभानि MP जोंहा श्रीजुत रोनगोरा नार्जारी बिथाङाबो बाहागो लाफैदों आरो बेंकनि गोबां जोंनि मावथि बिथांमोनहा बाहागो लादों। जोंनि बे ओनसोलनि गोबां दैदेनगिरिफोर रायजो राजाफोर दिनैहाय लैहोर लैहोर फैनानै जोंनि बे बेंक बेखेवनाय हाबाफारियाव बाहागो लादों आरो जों बेखौनो मिजिं खालामनो हायो बे दिनैनि बेंक बेखेवनायनि गेजेरजोंनो जोङो फैबाय थानाय समाव बे ओनसोलनि जौगानायनि थाखाय जोङो जथेस्थ' जोङो खामानि मावनो हागोन। गोबां जोंनि गोदान जोलैफोरनो बायदि बायदि बिथिङाव जौगानायनि जाहा निसय जों बे बेंकनिफ्रायनो माबा मोनसे सुजुग सुबिदा मोनगोन जों बेखौ आसा खालामनो हायो। जाहाथे बे बेंकनि गेजेरजोंनो जोङो फैबाय थानाय समाव गोलाव जिखिनि जेंना बे जेंनाखौ जोङो मोगथां महर होनो हागोन। आं बेखौ खावलायगोन, आं बेखौ मिजिं खालामगोन आरो आं मिजिं खालामगोन जायफ्रा जोंनि बे ओनसोलाव जेसेबांनाखि गुबुन गुबुन बेंकआव जोंहा एकाउन्ट दङमोन बे SBIआनो जा गुबुन गुबुन बेंकआवनो जा बिथांमोना जाहाथे बाहाय ट्रेन्सफार खालामनानै लाबोयो आरो जोंनि गोबां जेंनानिफ्राय जोङो निश्चय उदां जायो। बेखिनिखौ आङो दिनै साफ्रोमबो रायजो राजासिमनि आङो रुनिकता टाउन कमिटिनि जानानै आं गुरैयै खावलायहरनाय जाबाय। नोंथाङा सरकारि साख्रि नागिरदोंना? नोंथांनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। नोंथांनि थाखाय दं एडुकेट पइन्ट, जेराव नोंथाङा सोलोंथाइ लानायनि गेजेरजों सरकारि साख्रिनि गुबुन गुबुन रोखोमनि गोब्राब आनजादफोरखौ उथ्रिसारनो हागोन आरो गावनि आथिङाव गसंथानो हागोन। बे एडुकेट पइन्टआव नोंथांमोना SSC, बैंक PO, बैंक क्लार्क, बैंक SO, UPSC, FSC, डिफेन्स, रेलवे, स्टेट, इन्सुरेन्स,
AAO, ADO एसिस्टेन्टजों लोगोसे स्टेट लेभेल जब आरो माखासे सरकारि साख्रिनि आनजादाव गोनांथि जानाय आयदाफोराव सोलोंथाइ लानो हागोन। मख'नो गोनांदि बे सोलोंसालियाव साख्रिनिल' नङा, बेयाव MBA आरो सैनिक स्कुल बायदियाव एडमिशननि थाखाय एन्ट्रेन्स होनो थाखायबो सोलोंथाइ लानो हागोन। बे सोलोंसालियाव गाहाम थाखो खथानि सुबिदा दं आरो सम मथे नोंथांनि सोलोंथाइखौ बे सोलोंसालियाव होनाय जागोन। बेखौबो मिथिनांगोन दि बे एडुकेयार पइन्टआव सोलोंथाइ लानानै बावैसो 2021-22 इं मायथाइनि SSC GD नि आनजादाव गासै 11 सा सोलोंसाफोरा उथ्रिसारनो हादों। बारा नङा, गासै 15,000 रांजोंनो नोंथाङा बे सोलोंसालियाव 6 दानसिम सोलोंथाइखौ लानो हागोन। बे सोलोंसालिया क'क्राझार, बरपेटा र'ड, गवालपारा आरो बङाइगावआवबो दं। क'क्राझाराव सोलोंथाइ लानो गोसो गुदुं जानाय सुबुंफोरा 70020261133 9101536360 70020261133 9101536360